नै बेवहाय जों दा मोनसे बुस्थुआवहाय ट्रेन स्टेसन माबा ट्रेन साइटिंआवहाय मानसि आरो मैसो एकबारैनो थैनाय नायफैदों आरो जा फाग्लासो जोंनो जाला बेबायदि बारस' जायालै जानला मोनला ट्राक गैया मा गैया मानसि गैया गिलु बालुनो अबहाय मानसियालाय बेयावनो आरो मानसिया मा खालामनांगौ सार मारै फैखो दे घुस दिया था कैसे হবে না হবে না এইলে मैसोआ बिराद खस्थ' जायो बिदिबा सानसेमोन थांनो हांलाय आरो बेबायदि लामा हान्थिनायावहाय बेफोरबायदिखौ लोगो मोनबा माने गोसोआ सानसे मोनखाया आरो अट'मेटिकलि बोरैबा मोनो आरो ओरै सिगाङाव थांबानो गसाइगाव स्टेसन दं बेवहाय जिखुनु ओरैहाय एसे गामि सिङाव फैदों आरो जों बेरायहैदोंमोन ओरै एसे सिङाव दे होमबा माथोखौ ब्लगखौ बिदियावनो फोजोबनाय जासिगोन।